हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै एसबी भिडिअ बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां सुबर्ण बसुमतारीजों डिरेक्सन होजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय जोरदै लोगोफोर। स' लोगोफोर जाहा दायो बे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौ नुनो मोनबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे आबुं बर' सावथुन जोर पार्ट 1 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुनखौ कमेडि किं चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बेबायदिनो जोंहा माखासे फैनो गोनां पार्टफोरखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना कमेडि किं चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि अनसायनाय सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना थाबैनो माखासे फैनो गोनां एपिस'डफोरखौबो रिलिज जाना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिब्दिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअआ जुदि थाबैनो रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम आं मोनसे गुबुन भिडिअजों आपडेट खालामना होबावगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बेबायदिनो जोंहा गुबुन भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि सापर्ट आरो मददजोंनो आंबो बेबायदिनो गुबुन भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हायो दे। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।